रायजोफोर दाथ' ससियेल मिडियाआव ओरैबायदि मोनसे जिनिसा बिराद भाइराल जागासिनो दं जों दा बेखौ बयबो मिथिगौ नङा होमबा क'क्राझ जनता पार्टी जाहैदों दा बेखौ सोर दाखो आरो मानि थाखाय एथ' दानांगौ जाहैखो आरोखि बे बाथ्राखौ दा बिनि सायावनो एसे रायलायदिनि आरोखि दा आसल काहानियानो जाहैबाय जोंनि भारत हादरनि चिफ जास्टिस जायखौ जोङो CJI होननानैबो मिथिगौ आरोखि दा बिथांनि नामानो जाहैबाय सुर्या खान नङा होमबा रायजोफोर जोंनि भारत हादरनि चिफ जास्टिसनि नामा सुर्या खान दा बिथाङा मोनसे ओरैबादि केस सालायनायाव मोनसे बाथ्रा बुंदों जाहैबाय आरोखि दा बे बाथ्राखौ लानानैनो क'क्राझ जनता पार्टी दानाय जाहैबाय आरोखि दा मा बाथ्रा बुंफ्लांखो बिथाङा मा बाथ्राखौ बिदि कम्पेयार खालामनानै बिदि बुंनांगौ जाहैखो मोनसे केस सालायनाय समावहाय बिथां चिफ जास्टिसआ बुंदों जाहैबाय आरोखि दानि जथ' माने इडुकेटेड मानसिफोर बा क्वालिफाइड मानसिफोराथ' क्रर क्रर दं नङा होमबा जोंनि भारत हादराव एखेबारे गावखौ मोनसे गभर्नमेन्ट साख्रि बा अबेबा मोनसे माबायावहाय एंगेज खालामनानै दोननो हाजोबाखै सोरबा सोरबा ओरैनो बेखार दं नङा होमबा सार्टिफिकेट नोङो नोंनि माबाफोरखौ लानानै एडुकेसन क्वालिफिकेसनफोर लानानै ओरैनो थानांगौ जानानैबो दङ सोरबा सोरबा माने सोरबा सोरबाल' नङा क्रर आरोखि क्रर क्रर मानसिफ्रा बिदि जानानै दं आरोखि दा बेखौ नोजोर बोनानैनो मोनसे केसआवहाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों जाहैबाय दानि बे जथ' माने क्वालिफाइड बा एडुकेटेड मानसिफोर एके लाइक क'क्राझ माने पेरासाइट बेफोरबायदि आरोखि दा खांखमाजों रुजुनाय बाथ्रा बेखौ बुंदों जाहैबाय आरोखि दा खांखमाया जेरै माने जेराव मोनो बावनो माने थालाबायनाय आरोखि दा बे मोनसे जे हायथु क्रर क्रर मानसिफ्रा बेहाय गोजावनानै दं दा बेफ्रा बे बाथ्रायाव नांनाय बायदि मोनसे मोदोमाव नांनाय बायदि बे रिलेट खालामदों आरोखि दा ओंखायनो बेखौ नोजोर बोनानै जायनाखि क'क्राझ जनता पार्टी दाग्रा बिथां अभिजित दिपके दा बियो बे पार्टीखौ दानाय जादों आरोखि बैखौ नोजोर बोनानैनो आरोखि दा बे बिथाङा अबेनि आरो दा बबेहाय थायो आरो मा खालामो दा बिथाङा जोंनि भारत हादरनि सासे नागरिक एखे सेंग्रा लाइमोन 30 बोसोरनि बिथाङा महाराष्ट्र स्टेटनि औरंगाबादनि जाहैबाय दा बियो आमेरिकायाव बस्टन इउनिभार्सिटिनिफ्राय मास्टार अफ पाब्लिक रिलेसन बे डिग्रिखौबो लाबाय दा बे आमेरिकायावनो थायो आरोखि जिहेतु बे क्वालिफाइड एडुकेटेड मानसि दा बेफोरखौ नोजोर बोना बिस्रा हायो जा आरो बिनि सिगाङाव बिथाङा आरो मोनसे पलिटिकेल पार्टिजोंबो बिथाङा खामानि मावदोंमोन जों दा बेखौ नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों आरोखि आम आदमि पार्टियाव बिथाङा गोबाव सम खामानि मावदोंमोन जाहैबाय दा बेखौ लानानैनो दा बिथाङा बिनि बे जोंनि चिफ जास्टिसनि बिबुंथिखौ लानानै बा रुजुनायखौ लानानैनो बे पार्टिखौ दानाय जादों जाहैबाय आरोखि क'क्राझ जनता पार्टीनो दा बे ओरैबादि गोसारदों माने ससियेल मिडियाआव एखेबारे दै बोहैनाय बायदि फल'वार्सफ्रा बाहागो लानायखौ जों नुदों आरोखि जायनाखि गिदिर गिदिर पलिटिकेल पार्टी जोंनि भारत हादराव दं कंग्रेस होन बिजेपि बायदिया दा 14-15 बोसोरावहाय माने 8 something मिलियन्स बिदि खालामनो हादों फल'वार्सफोर कंग्रेसआ बिदिनो 13 something मिलियन्स खालामनो हादों बेसेबांबा गोबाव नाजानायनि समाव बोसोर नाजानायनि समाव खिन्थु दानि गोदान जे जेनेरेसन जे पार्टी दिहुननानै जे फोसावदों बाहाय माने सारा माने बुंनो थाङोबा एडुकेटेड क्वालिफाइड जेनाखि मानसिफोर दं दा बिसोरो फुरा बाहागो लाजोबनानै बे गिदिर गिदिर पलिटिकेल पार्टीफोर बेखौ गाख्लायलांजोबनानै दा माने ओरैबादि मोनसे 22 something फल'वार्स इन्सटाग्राम हेन्डेलावहाय बिदि जों भाइरेल जानायखौ जों नुगासिनो दं आरोखि दा बे थारैनो बेसेबां मा जाहैगोन दा जों बेखौ समजों लोगोसे नेनानैबो थानांगोन आरोखि दा ओरैबादि मोनसे सार्टफोर होदों बा बिसोरनि जे बेहाय बाहागो लानांगौबा क'क्राझ जनता पार्टीयाव बाहागो लानांगौबा मा नांगौ क्राइटेरियाफोरबो होनाय जादों मानि थाखाय बेखौ दानाय जादों जेरै मानसिफ्रा अलसिया जानांगोन जाहैबाय ओरैनो माने ओमफ्राय 24/7 मबाइल बेस्थ' बिदि थानो हानाय जानांगोन ओमफ्राय साख्रि गैयै बाख्रि गैयै बिनि अनगायैबो जायनाखि माने ओरैनो माबायाव दङ बिसोर माने बाहागो लानो हागोन जाहैबाय दा बे बुस्थुआ बे जे खोथा होनाय दा बे बुस्थुआ जोंनि कमन मानसिफोरनि गोसोआव मोदोमाव जोंनि भारतबर्षनि जेनाखि जथ' क्वालिफाइड इंगेजमेन्ट जानो हायै मानसिफोर बे मोदोमाव नांनानै बे
जे पार्टी बेजों फुरा रिलेटेड जादों आरोखि दा ओंखायनो बयबो बाहाय बाहागो लाजोबनाय जों बेखौ नुनो मोन्दों आरोखि दा समजों लोगोसे नायनांसिगोन जों बेखौ बेसेबां मा जायो नङा होमबा रायजोफोर दा ओरैबायदि बिसोरो क्राइटेरिया होदों आंनि मथेबा आरोखि जुदि मोनसे जुदि इनस्टिटिउसन बा मोनसे पार्टिखौ जुदि सालायलांनांगौबा अलसिया जानांगौबोथ' अलसिया जानानैथ' जों खामानिखौ मावनो हाया नङा होमबा रायजोफोर दा बे बेसेबां मा जायो समजों लोगोसे जों जुदि मोजाङै जुदि थारैनो मावलांनांगौब्ला सिस्टेमाव थानानै जुदि खामानिखौ मावनांगौबा अलसियाजों खामानि मावनो हाया प्रेक्टिकेल जानांगोन मानसिया नङा होमबा रायजोफोर आंनिबा आरोखि दा जुदि अलसियाजोंनो जुदि गासिबो सिस्टेमखौ जुदि सोलायनानै थाङोब्ला खामानि मावालासिनो दा बे माने रियेलिटियाव जाफुंहैनाय नङा नामा जों दा बेखौ नुहुरो आरोखि दा नोंथांमोननि बिसारधाराया मा नोंथांमोननि कमेन्टफ्रा माबायदि जानांगौ दा दानि बे क'क्राझ जनता पार्टी बाहाय बेसेबां मा सापर्ट खालामनांगौ बाहाय नोंथांमोननि अपिनियनखौबो होलायलायबानो जाबाय दा दिनैनि टपिकआव बेनोमोन रायजोफोर नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों